दिनैथ' फुरा लोमगोनलै बियो लागाव नै गैला मा जोंनावल' दैबाना जायोब्रा आहा आहा लागाव अखाजों दानजों मिलायदों लोमसावबाय नै लोमसावबाय लागा सुइजारलेण्डनि स्नोमल होनोबा लागाव दैबाना सुइजारलेण्डआव नै बे समाव बेजोंबो नै सेस दैबाना दैबाना नायनायावहाय जोंदों गोजोननाय मोनदों ना हमनो लुबैदों ना অসমীয়া জাতীয় জীৱনৰ প্ৰতি তেওঁৰ যিটো এটা ভূমিকা সেইটো আৰু প্ৰথম কিতাপ লিখিছিল दैबाना जाबाय यार दं देसेन सामलाय लागाव नै बिथिंबो दैबाना लागाव कपिराइट फैगोन फैयो लागाव दैबाना जाबाय क'क्राझाराव नै बोहैलायनाय जाबाय बाबु মই क'क्राझार मा आছিলে নাই दैबाना फुरा लागाव लोमजोबबाय नायलांबाय थादो नोंथांमोना नै सेस लोमजोबबाय ओरैजाय बै खनायाव लोमबाय नै फुरा लागाव बेजोंथ' बोहैबोलायबाय नै बेजों बोहैबोलायदों नै लागाव बानपानी ओ लागाव बानपानी लागाव नै बानपानी क'क्राझारा बिसो दैबाना जायो ना मोनलायलायदों खोमालै ना मोनदों खोमा ना फुरा आंनि रुमाव आइ जाना दंलै लागाव दैबाना
Nat negara दैबाना र Nat negara आं नै क'क्राझार इंलिस जानांगौ फिल्मनिसो होनांबाय अरिजिनेलाथ' नंला जाहैबाय माबा मा होनो दैबानाजों क'क्राझारा एस फैसा गैथ'आ र' होनना बुंदों अ र' ओइ कारेन्ट हरनि कारेन्ट हरगोन आं कारेन्ट दे